माबाया दिवालिया सावनाया ओमफ्राय बाहेराव जोङो दसे बमा गावहैनोसै ओमफ्राय गासैनिसिमबो आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम आंनि भिउवार्सफोरनिसिम आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम दिवालिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय Happy Diwali sudah happy Diwalian salah. Ada kontras sampai sauniannya. Hey guys, welcome back to my channel. Channel juga sekarang porai horbai. Kasih hobi Deepavali ni gaham hamlainaiku jasi horbai. जों दा दिवालिनि एसे जगार खालामनो नागिरदों न'खौ दहायनो साफा सुफा खालामखांबाय ओमफ्राय लाइट सारि ओरैनो एसे आरो बांद्राय नङा सिगां नालाय इफोरो नै बेखिनिया जाहैबाय बेखौ एसे न'आव ओरैजाय लागायनोसै ओमफ्राय दा थालिर गायबाय थादों इसोरो थालिर गायखांबाथाय आङो बेखौ रानिखौ लोगो लानानै खालामनोसै ओमफ्राय दा बिबार एसे नागिरहैनि आङो माला सुनो थाखाय बिबारखौ इखिनि गाया दहायो खानानै लाबोखादों आरो ओमफ्राय दा आङो बिलाइ गांनैसो खाहैनि रंग'लि बानायनो नागिरदों आङो बिबारजों गेन्दे फुल गैया जोंहानाव गेन्दे फुलानो बाराखै नायलाय इमान आगोथियायानो गेन्दे फुल गैया नालाय ओमफ्राय मिक्स खालामनानै एसे न'आव रंग'लि बायदि माने फ्लावारजोंहाय रंग'लि बानायगोन आरो आङो दा देखायगोन दे आङो माबायदि रंग'लि बानाय बिलाइ फिसा फिसा जे मोनो बिदिखौ खानि आङो बिलाइ फिसा फिसा दङ जोंहानाव बिलाइ फिसा फिसा बिदि नैबेदिखौ खानि जासिगोन दां जाबाय इखिनियानो इयो ओमफ्राय नैखौबो खालामनानै लाखिदों डिजाइन आरोना फ्लावारनि बानायनाय साफा साफा इदिखौ ट्राइ खालामनो नागिरदों आङो जागोन ना जायाथाय बेखौ मायाव इउज खालामगोन आङो बेखौ लाथ'ला बेखौ लानो नागिरदोंमोन एसे गुवार जाबाय नायलायनाय गिदिरथार जाबाय बेखौ लाथ'ला जुदि नांगौ जायोबाथाय लांफैगोन आं खानानै दा बिबारा ओमफ्राय उनावहाय थाइजौ बिलाइ फिसा फिसा नांगौ ओइहाय खाहैनो थाइजौ बिलाइखौ बिलाइनियानो जायो आयौ एबार थाइबाय इयो खाथियावनो मोनजाथारगोन आरो गासैनि खिनिया थालिर बिलाइ जाना नामा आरो गोजासो मालायनो गुफुर गुफुर जायोबा जाना गोजा थालिरा गाहाय खालामनांगोन इखो जाबावनांगोन ताराव नांदो इहाय ओमफ्राय दा बेलेगावसो हाखर जावनांसिगोन नैहाय जाबाय बिबार आंनानै माला बानायनोसै आं माला जोंना बिबारखौ नै बोफ्लेनानै लाजोबगोन नै एक्सट्रा व्हाइटआ बारा गैखाया नै व्हाइटआ ओमफ्राय ग्रीनखौबो बिलाइखौ एक्सट्रा बिदि खालामनानै लागोन जोङो ओइ सान्द्रि बिखौ लायखांनाय बिबारखौ सान्द्रियाव दंखायो गुलुनि सक्रिया जिबौ लाबनाया इखौ देखायनो होदों आंखो गुलुनिया सक्रिया ओमफ्राय आइया थिंजाय माला माबागासिनो ओमफ्राय आंना जाबाय रंग'लि बानायनो फ्लावारनि दा इहाय बानायगोन आङो थावखौबो देखायनांगोन ओमफ्राय थिंजाय फिट खालामगासिनो जोंहानि माबाखौ मामोनलाय स्टेन्ड दङ आङो ओमफ्राय आरोबाव स्टेन्डआ इयो बायलासो फैबावबाय बायला माने थ्रेड गैया मा जागोन फ्लिपकार्ट Coba dia nubai. Oke, nubai. जोङो बिबारनि रंग'लि बानायगोन
नायबावसो फट' नायबावसो फ्लावार रंगोली Dia mana dekat sini, Mbak? Di mana? Rangoli. Ada di Anggis. Masa apa rangoli sudah? Nanti geus oke mana rangoli. Rangoli. All saya sudah kan rangoli ke? Gang tab rangoli. Nama gang tab rangoli. Sabai se rangoli बानायबाय आरो नामावनो आं बिराद बानायनो लुबैयोमोन कालारथ' मोनासै ओमफ्राय गेन्दे फुलबो जोंनाव बायनानै मोना नालाय ओमफ्राय डेक'रेशननि जेबो बुस्थु बायनानै मोना जोंनाव बागानपाराया नायलाय गथ'आ दा देलायनोसै बानायखांबाय नालाय देलायनोसै आङो इनि उनाव साथि सावनोसै माखै पिस्तल माबि होनानै दोनफिनो जाथारसैलै गथ'आबो थावा दानथाय माबायाबा सेस जाखाबाय माने गांथ'बा 이제 사오지. 나 이거 바해서 사오지. 이거 나도 생각 사오지. 얘도 사오그라는 거 사오지. 네 반 뭐. 사오. 너랑 내도 사오그라는 거. ओमफ्राय मा जाखो मोस्रोमसो बाजोब्बाय रंग'लियावनो बिबारावलाय फैखागोन दा दिवाली या ओमफ्राय बाहेराव जोङो दसे बमा गावहैनोसै ओमफ्राय गासैनिसिमबो आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम आंनि भिउवार्सफोरनिसिम आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम दिवालीनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय आसा खालामो सानसेनि अरा जेरैबायदि गोजों जोंथि जोंनानै स्रां खालामो बेफोरबायदिनो गासैनिबो जिउआव सोरां फैयो स्रां फैयो बेनोसै गोदै गोबाब जादों आरो हांसो जानो बावनाङा दिनैनि दिनाव जोंहाबो जागोन हांसो नङाबा दिवालीया इनकमप्लिट होननानै बुंजायोना आइया इहाय सावगासिनो माबा हांसो बुथारनो थाखाय थ' गासैबो एन्जय खालामदो दिवालीखौ दा जोङो दसे बमा गावनोसै ओमफ्राय उनावहाय एन्जय खालामनोसै ओमफ्राय हांसो बेदर जानोसै आरोना
Happy Diwali all of you, my dear friends. Dia apa? Happy Diwali atau udah? Main Diwali. Happy Diwali. Ang itu seger benifrai. Zeng pemagahon ni siya. Yeah. Mamuk rasa kelile. Totlah sampai kuat baik totlah nai na. Udah bumi lah beri hai. Pemagahon ini siya. Kezo dong tali. Kezo ma bai do tenang kezo izin ngapa mau pergi. Ziring ni tak kena lah. Hanu saya bu. Tuna para buma gawa. Pemagahon na ikini lo. Zeng hania. Full jari dong. Kau yang hati lo. Langit. Golangkan. Ice cream kubesar ini. Ice cream buma nih. Ice cream buma. Full jari paket ham dong. Berasi buma dong. Berani nak hai nih. Dong buma labu dong. Berani cokri labu dong. Cokri aku masih yang mana? Berani kolgas labu dong. Bikin yang se. Final look. Kutang hatta lah tuh. Manci kena. Buma kau ini sih baru buma. Salah pertama mah hijai Diwali spesial. Milik tayo mo nga. Wah, gulo ng kau ni ko. Ma. Maya? Dari pun basta yo. Ne, sauna say suru. Nanti kakek kacau. Aja. Ini. Mati kau naik. Ayo, itu pas kau naik deh. Etong buma. Ay, ke sana kau kadai. Ke sana. Ya? Bukan. Ini bukan angge. Ih, lana angkat ya. Dengar sing lah. Deh, lah zoom kalang berang. Oh, dia full jari ke dia aja. Dia full jari ke dia. Baik, ang dukung ko ba? Ang sorry. Ikaw pun si sawo ni. Mauso na nakilala. Deh. Hey, 이치네 많은 걸리부 긋는 거. Hàng lại bị gì trời. Pulsari gulo ni. Gulu guda ma ban khak mai. Aru kian ma lage? Ini. Napa na? Tanya kita tahu mulai pulsara tahun lah deh. Ada green. Aduh, ikan. Kurang lah ni. Nih. Ada Roy parts ni benang ke mana? Mana gilai? Ma. Ay, masih gulu ka. Oh deh. dia kalau mana? Happy Diwali. Ada mal. Sosial lo kamu deh ini kamang deh. Kamang deh. Happy Diwali. Ah, tapi Happy Diwali aja lah. Ini. Ada kuntas sampai saunian nih. Sungkan dah, sungkan. Wah.
गिटार नुदों माथो दहाय बाबानिखौसो बाबानिया देंखो जाखादों बेखौ खेवनांगोन बेखौ खेवनाय नाङा खेवाबा जायो ना नोंसि गावाबा हिट जायालै मा गावदों इयाव सिरि सिरि गावना दै नुनाय गावनांगौ बागदावो मानसिया फुलजारिजों लगाय फुलजारिजों जेरै आबु मा गावनाय देर खारबो ओइ खिजा नों खिजा खारबो खारबो ओइ खाथियाव थाङा मोजाङानो गैला बमायाबो गैला माथो एथम बमाया गैलानो ओइ नैहाय दङ ओइ नै नै जामाय बेखौ नागोन सख्रिखौ सावनांगौ आरो गिदिंनाया नंलायो एबारना मोजां जायासै खाथि खाथिखौ हगार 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 एबार खाथियाव सालानि दे देखा जगाना जगाना सेन्देल करि गेजेर खानावनि आङो ओइ बेटारिल' जालायबाय बाला मोजां लानो नागिरबा नुदों नुवाखै नुदो दे नुदो लास्ट गावलायनिफ्राय माइ खालिला जोब्बाय इयो नांथाला जोबो फुजारियानो मोजां नङा गैला जाबाय गावलाङो मिनिजोब्बाय गाव आंनो हारसिंनो गावजोब्बाय मालाय सावखांबाय सावखांनानै फैबाय जोङो बमा गावबाय कलगेट सावबाय सख्रि सावबाय फुलझारि सावबाय बहुत मेंबाय दा ओमफ्राय उनावहाय संनो जालायसिगोनलाय ओमफ्राय आङो फुजानिखौनो गानफिनदों आंना बिदि दस्रा गोदान बेलेग गैया नालाय बायनोबो फैसा गैजाया ओंखायनोथ' बेखौनो गानसाबबाय आङो नाय गोदान गोदान बहानि मोनबाय थानाय दा हांसो बेदरजों जोसा खुमब्रा जोंहा दिनैहाय थेब्रे जानानै उन्दुना थासै संग्रोहैनोसै आङो हांसो बेदरखौ बाबाया गोदाखांबाय ओमफ्राय दा संनाय फारिया आंनिसै दा संनायखौलाय मा देखायबाय थानो नङा होमबा ओमफ्राय दसे संनायखौ एसे देखायनोसै बेनि उनावहाय बाय बाय लानोसै नोंसोरजों हेपि दिवाली